मोनानि खाजाया नै जोगोनारजों ना जागोन। नाखौ एवदबना दोनखाबाय नै दायो होनोसै। बेयाव पटल एवगासिनो, पटल भाजि जोगोनारजों ना जानोसै सुरुब सुरुब। पटला मा संखो मोनानि खिथाहरलायदो। जाथारसै बेखौनो। सारायानो गोसोम माबा जोंनोनो रोङा, फुबाबो जोङा फुबाबो जोङा। नङाबा खथ्थ' फैयो, जोङा थेवबो जोङा। दसे खोबहाबना दोननांसिगोन आरामसे रुइनायनि। जोब्बा जोब्बायहाय जोंना। नै दा ओंख्रियाव नै आं रेडि लाखाबाय सामब्राम गुफुर गोजा, हाइजें, बानलु, ओमफ्राय नै मस्लाखौबो देनानै लाखानोसै आरो एकदमबारे रेडि खालामना लाखानोसै। नै लोगोफोरजों बैग्रि आसार बानायनो नागिरदों आरो ना, नै सुनानै दोनबाय दहायनो आइया। ओमफ्राय दा माबानोसै रुनानै दोननोसै। ओमफ्राय गुर मेथाइ गाबोन बैग्रि आसार बानायनायनि भिडिअ लाबोगोन आं। सोरबा बानायनो रोङाबो जानांगौ ना। नायबानो जाबाय बैग्रि आसारखौ बोरै बानायो। पटला एकदमबारे खामफ्राम नङाबाथाय आं बायो। खामफ्राम होबासो गोथाव मोनो आं पटल भाजाखौ। थिगसे आराम बारा इदि खासा खावराखौ बादबो जानो।